Front of Portlandनि Mungkhlong सान फालिथायनि बे हाबाफारिखौ दैदेनलांनाय मानगोनां National Democratic Front of Portlandनिनो गायसनगिरि आफादगिरि बिथांमोननिनो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे बिथांमोननि मावथि फिसाफोर आरो लोगोसे दिनै बेयावहाय आलासि महरै लिंनानै लाबोजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां जयन्त बसुमतारी BPFनि MCLA मानगोनां रिपेन दैमारी UPPLनि लेङाइ आफादगिरि मानगोनां भ्रमण बाग्रारिजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद BPCPI आरो SIPR बादि गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेयाव बर' हारिखौ बिखा बिख्लोजों मोजां मोनग्रा अनग्रा बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय गासै रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो दिनैनि बे गोथार सानाव गोरबोनिफ्राय आफा इसोरनि सेराव आरज गाबो बै जोहोलाव मुंख्लंफोरनि मुङाव जायफोरा बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बर' बिमाखौ गादबजानाय नेवसिजानाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां खालामनो थाखाय थै जिउ बाउसोमलांबाय बिसोरखौ आं गोरबोजों गोसोखाङो खुलुमो आरो आफा इसोरनियाव आरज गाबो जाहाथे बिथांमोननि साफ्रोमनिबो जिउआ आलो गोजोनै थायो जेब्लाबो बे सानखौ जेब्ला जों खुङो अब्ला मोननै खोथाया फैयो जों थैनांनाय सुथुरनि आखायाव आरो NDFBआ सोरखौबा बुथारनाय बे बाथ्राया जेब्लाबो फैयो नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों आं आगोलावबो बुंबोदों दिनै NDFBआ मानो जोनोम जानो गोनां जानाय NDFBआ मानो दिनै मुंख्लं सान खुंनो गोनां जानाय NDFBआ दिनै मानो 860 जननिख्रुइ बारा मानसि बुथारना लानो गोनां जानाय NDFB बादि NDFB नङा बर' फिसाफ्रा दिनै मानो आखायाव हाथियार दैखांना लानो गोनां जानाय दहाय बुंलांदों बुहुमाव जेब्ला जेब्ला जेराव जेराव जाय जाय फिसा फिसा हारिफोरखौ गादबो नाख्रेबो नासयो इनाय खालामो इनाय बिसार खालामनानै फोजोबनो नागिरो बेयावनो सोमावसारनाय जोनोम जायो बेयावनो संग्राम जोनोम जायो बर'फ्राबो ओरैनो संग्राम खालामाखै बर'फ्राबो ओरैनो आखायाव हाथियार दियाखै आं जेब्लायबो बुंनाय बादि मानसिया रागा जोङालासिनो रावखौबो ओरैनो हाथरजों खुबैया अन्थाइजों खुबैया लावथिजों बुवा आखाइजोंबो सोबाया सौवा जेब्ला रागा जोङा सोरबाया जोंखौ एदावा सोरबाया जोंखौ इनाय खालामा रावबो मानसिया बेबादिहाय खालामग्रोआ बुग्रुआ माब्ला फैयो माब्ला नांलायनाय जायो जेब्ला सोरबाया आंखौ फैनो नागिरो आं ओरैनो थानाय समावनो जुदि आंखौ सोरबाया फैग्रोयो बुग्रोयो नारग्रोयो गाज्रि बेबहार खालामो सोबख'यो आंनि मोन्थायखौ सिख'नो नागिरो आंखौ गादबनानै दोननो नागिरो आं रागा जोंगोन दिनै बर'जोंबो बेनो जादों बर' माहारिखौ बे आसाम हादोरनि सा सानजा ओनसोलनि थागिबि हारिखौहाय जेब्ला गुबुन जायगानिफ्राय फैयै गावस्रा गेदेर गोलाव होनना साननानै जोंखौ गादबनो हमबाय नाख्रेबनो हमबाय जोंनि बाथ्राखौ फंसेबो लाया जाबाय हाजार लोब मानसि ओंखारनानैबो दिनै हारिखौ बासायनो हायि अबस्था जाबाय दिनै गावनि बिमानि रावखौ मा हांखोजों लिरगोन बेखौ फोरमायनायनि थाखायबो 16 जन गाहाम मानसि गावथार जाबाय बेनि उनावहाय बेबायदि नाख्रेबनायनि थाखाय सोबख'नायनि थाखाय दिनै बर' फिसाया लुबैयाब्लाबो आखायाव हाथियार लानो गोनां जाबाय बे दाया NDFBनि नङा बे दाया गोदोनि BLTनि नङा दिनै बर' हारिया जुदि बेफोरबायदि लामाजों थांदोंब्ला बेनि थाखाय जों दायनिगिरि नङा बेनि थाखाय बर' हारिया दायनिगिरि जानो हाया because we are compelled जोंखौ नारसिननायसो जादों लाहोनो बाध्य खालामदों सोरबाया आंखौ गादबोब्ला आंनि थुसिनि ओंखाम सेयोब्ला आंनि बिथानिफ्राय आंखौ होखारोब्ला आं जुजिगोन आंनि हाखौ लाफिननो आंनि न'खौ सिख'नो नागिरोब्ला आंनि न'खौ लाफिननो आं दावहा होगोन आं बुलायगोन आंखौ सोरबाया बुयोब्ला आंबो बुगोन आंबो लावथि लागोन
सोरबाया आंखौ थखनजों बुयोबा आंबो अन्थाइ लागोन बेनो दिनै बर' हारिजों जानाय बेवहाय दिनै जोंखौ सोरबाया उग्रपन्थी होननो हागौ सोरबाया नरखादक होननो हागौ मानसि जाग्रा बर'आ बुथारग्रा जाग्रानि बादै जेबोआनो नङा होननो हागौ बाट जों बेनि थाखाय लाजिया जों बेनि थाखाय दायनिगिरि होननानै साना सोरबाया बुथारब्ला जेबोआनो जाया बर'आ बुथारब्ला नरखादक जायो दिनै जों मिन्थिगौ गुबुना 25,000 30,000 बुथारदों होननानैहाय दिनै आल्फाफ्रा बुंनानै लाबावो लिरबावो गावसोरनि लेखायाव थेवब्लाबो बेबादि मानसि बुथारग्राफ्रा मिनिस्टार बुथारदों एमपि बुथारदों मा बुथाराखै बेनि उनावबो बिथांमोना नरखादक जाया अब्ला बे नाख्रेबनाय बैखम्य डिसक्रिमिनेशना बै समावल' नङामोन दिनैसिम दासिम सोलिगासिनो दङ जों मिडियानि खोथा बुंदों जों दिनै रिता चौधुरीया लेखा लिरनानै फेमास जाबाय बिनि खोथाखौ सोरखारा मानिबाय माबा मोनसे खालामनो बाध्य जाबाय आं लिरथोंलाय सोरबाया लिरथोंलाय सोरबा थरेन बर'आ लिरथों सोरबा गिदिर गोलावआ लिरथों बे लिरनायनि फिथाइखौ खोनासंगोन नामा बे लिरनायनि भेलुखौ बेसेबां होगोन जों बेखौबो दिनै साननो बाध्य दिनै मिडियाफ्राव दाख्लै ओरैबायदि खालामबाय चिराङाव जेब्ला बे 11 बोसोरिया राव रायनो हायि गथ'खौहाय सासे मुस्लिम हौवाया जिनाहारि खालामनानै गालांबाय न'आवनो मुलि फाननो फैफ्लानानै बेनि उनाव एबसुआबो राव होबाय सोरबायाबो राव होबाय जोंबो थांबाय स्टेटमेन्ट होबाय पेपाराव होबाय बिनि उनाव गांसे इंराजि पेपाराव लिरबाय जे बर'फ्रा माबालायनो बे जनजाति सुरक्षा मन्चनि बादै खुनु संगठन नाम बुंजोब्बाय दिनै आबसुआनो जा बर' जास्टिस फरामानो जा आबुबानो जा साहित्य सभायानो जा खुनु संगठना रावबो कन्डेम खालामासै फंसेबो स्टेटमेन्ट होआसै होननानै सेन्टिनेल पेपाराव लिरबावबाय अथच जों जेब्ला कन्डेम खालामनानै हरबाय गांसेल' पेपाराव ओंखारबाय गावसोर साफाया दिनै बेनिखायनो जोंनो रायजो नांगौ जादों बेनिखायनो दिनै बर'लेण्ड नांगौ जादों बेनिखायनो जों गावखौ खुंनानै गावनि बुंनो गोनां गावनि मोननो गोनांखौ जोङो रोखा रोखायै बुंनो थाखाय बेफोरखौ नागिरनो गोनां जादों जोंहा गाबोन गोबां मिडियानि मानसि ओंखारनो हागौ गोरों मानसि ओंखारनो हागौ खिन्थु बिसोरनि सिङावनो थानांखागोन जों आं माबा लिरना हरगोन साफायखानाय नङा दिनै दाम बारियो थावनि दाम बारियो जयै जयै टिभियाव सावरायो गेसनि दाम बारियो जयै जयै टिभियाव सावरायो हा खुरखादों लायनो बाना न' लांदों लायनो लामा गैया लायनो बहाबा जयै जयै टिभियाव सावरायो बेफोरखि जोंनियाव जायाखै नामा खुनु ट्राइबेल मानसिया बेफोराव बाहागो लानो मोना जोंखौ गादबनानै दिनै डन्ट टक डन्ट स्पिक दा बुं नोंस्रा मोन्थाय गैया जोंल' सावरायगोन बर'फोरखौ माब्ला लिङो कार्बिफोरखौ माब्ला लिङो जेब्ला कार्बि आंनाव सोरबा हारसाखौ बुथारो अब्ला कार्बिखौ लाबोनानै गाज्रि गाज्रि बुंनो थाखाय फज'ना दोनफैयो जेब्ला सोरबा बर'आ सोरखौबा बुयो गुबुन हारिखौ अब्ला बर'खौ लिंनानै गाज्रि गाज्रि आक्रमण खालामनो थाखाय लिंनानै लाबोयो बिनि बादै जोंखौ आसामनि थागिबि फिसा हिसाबै मालाबाबो मर्यादा होआखै मालाबाबो बेबायदि नोजोरजोंनो नायाखै दिनै जों जेसेबां मोजां मावब्लाबो जोंनिया 8-9 पेजाव थांगोन जोंनि निउसआ नाथाय गुबुना फिसा मावथों बे 1 नाम्बार पेजाव फैगोन टिभियाव दिनै सोरबाया फिसा खामानि मावथों सानथाम फोसावगोन जोंनिया गिदिर गिदिर लाख लाख मानसि लानानै दिनै सोमावसारो दिनैनि दिनफोरखौ फालिदों जुदि गुबुना 10 जन लानानैबो बेबायदि शहीद दिबस फालियो बेखौ सानथाम फोसावगोन खुंनायनि सानसे सिगांनिफ्रायनो होगोन जोंनिया जुदि 1000 मानसि लानानै डिसिप्लिन भाबै खुंगोन बेखौबो खिन्थु 1 मिनिटबो होआ The discrimination is still going on बेनिखायनो दिनै बर'आ जिखिनि रागा जोंदों दुखु मोनदों खुब जादों लामायाव ओंखारदों हज्रि खावदों सोरनिबा बेरेखा बुंनो दिनै फासयाखै बेनि थाखाय जों दायनिगिरि नङा जेब्लाहालागै बे डिसक्रिमिनेशना जोबा जेब्लाहालागै जोङो नंगुबै न्यायखौ मोना आं आसा खालामगोन बर' रायजो राजाया मालाबाबो जिरायनानै थानो हानाय नङा पृथिबियाव दिनै जों जेब्ला इन्टारनेशनेल लेभेलाव थाङो मानसिया मिन्थियो सोङो जोंनि सोमावसारनायनि खोथाखौ जोंनि सोमावसारनाया बर'निया दिनै 50 बोसोर बारलांबाय सोमोनाङो मोनसे हारिया कि बेबायदि कनस्टेन्टलि 50 years मुभमेन्ट खालामनो हायो नामा नोंसोरखौसो नुबाय होनो आसा खालामो दरखार जायोब्ला आरो फैगोन 50 बोसोरावबो फैगौ 50 बोसोरावबो जोंनि रायजो राजाया मदद होलांबाय थागोन
दिनै जर जबस्ति बिनि थागिबि फिसाफोरखौ मोनफ्रोमबो हारिखौ गुबुन हारिनि नामाव दिनै एसेमिलेट खालामहोनो नागिरदों सरजाबनो नागिरदों आसामाव थाब्ला लायनो बयबो असमिया जानो हाया बर'आ बर' कार्बिया कार्बि डिमासाया डिमासा टिवाया टिवा लालु माबाया राभाया राभा दिनै जोंहा United Nations थागिबि फिसाफोरनो ट्राइबेलफोरनो मोन 46 दफानि मोनथाय फोसावनानै दोनखादों United Nations Declaration on the Rights of Indigenous People थागिबि फिसाफोरनि थाखाय बेखौबो दिनै सिख'नो नागिरबाय थागिबि फिसाया जोंमोन गुबुनासो थागिबिनि फिसानि मुङावहाय दिनै गिदिर गिदिर मिटिं खुङो जोंहा ट्राइबेल स्टेटास मोनबाय बेखौबो दिनै 600 बोसोर राजत्व खालामनाय मानसिनोबो दिनै हारिनोबो मा नांसिगौ एसटि नांसिगौ सिख' जोंखौ दिनै मा खालामनो नागिरदों लोरबां खालामनो नागिरदों दिनै एसे जुदि बोलो मोननानै थांना दोङोब्ला बर'नि बे एनडिएफबिफोरबादि संग्राम खालामबाय थाग्रा गियाल'ना ओंखारग्रा बुंग्रा बायदिसिना संगठन थानायखायसो बर'आ दिनै बेहालागै थांनानै दं जों मिन्थिगौ फोजोबनो हानाय नङा बर' हारिखौ थेवब्लाबो जोंनि मोनथायखौ होनोबो राजि नङा बाहायबाय थागोन जोंखौ फोजोबा नाथाय बाहायनानै जोंनि सायाव राज खालामनो रायजो खुंनो गोहो लानो थाखाय नाजाबाय थागोन जोंनि रायजोखौबो बाहायगोन जोंनि पलिटिकल पार्टिखौबो बाहायगोन जोंनि इन्टेलेक्चुयेल्सफोरखौबो बाहायगोन बाहायजाबोगासिनो बेनिखायनो जों बयबो सांग्रां जानांसिगोन जोंनि इउनाइटेड नेशन्सआ होनाय जि मोन 46 दफा आर्टिकल्स दं बिनि 3 आरो 4 दफायाव बुंखादों जे each and every small or big बेजों खोथा गैया बुहुमाव थानाय मोनफ्रोमबो फिसा फिसा थागिबि हारिफ्रा सेल्फ डिटरमिनेशन मोननो थाखाय मोनथाय दङ सेल्फ गभर्नमेन्ट खालामनो खुंनो थाखाय मोनथाय दङ होननानै लिरनानैनो होखाबाय आरो बे लिरना होखानायाव भारतबर्षनि सोरखाराबो थांना सहि होना फैबावबाय नाथाय जोंखौ न'खराव बे मोनथायखौ होआ दिनै सेल्फ डिटरमिनेशननि खोथा बुङोब्ला गावखौ सासन खालामनो मोननायनि पलिटिकल राइट्सनि खोथा बुङोब्ला जों जायो एन्टि नेशन जों जायो सोरखार बेरेखा जों जायो हादोर बेरेखा बेनिखायनो जोंनि मोनथायखौ जों मिन्थिनांगोन जाहाथे जोङो गिया जे बे जोंनि मोनथाय बेखौ बुङोब्ला सोरखारा जेबो खालामनो हाया जोंखौ रोङियाव अनेक समाव गाज्रि बाहायो आं बुंखादों गादबनायनि बादै दिनैसिम जों जेबोखौनो मोनखायाखै बेनिखायनो जेसेबां रोंब्लाबो जेसेबां हाब्लाबो हारि हिसाबैथ' उग्रपन्थीखौनो होनजाखाबाय आरो इन्डिभिजुवेलि सोरबा गोजौआव थांब्लाबो जोंखौ जुदि रिकगनिशन होआब्ला जों मा मोनबावनो बे दा जों थानाय रायजोनि सिङाव जोङो रिकगनिशन मोनखाया जेसेबां गोरों जाब्लाबो नाथाय आं स्पेशली सेंग्रा लाइमोनफोरखौ सिख्ला लाइमोनफोरखौ बुंनो लुबैयो रिकगनिशन हो दाहो मुं टिभियाव पेपाराव फोसाव दा फोसाव जों जि जानो नागिरदों जि खालामनो नागिरदों हारिखौ फोथांनो थाखाय माखासेया हाथियार लाबाय माखासेया हारिखौ थैथां फुल टाइम होनानै सिबिथों माखासेया लेखा लानानै जों फरायथारनांगोन जों गोरों गोरा जानांथारगोन कारण नलेजआल'सो गोहो नलेजखौ गादबना दोननो हानाय गोहो रावहाबो गैया नाथाय दहाय बुंनाय बादि yes there is a generation gap बे generation gapखौ जोङो गैया खालामनो थाखाय नाजानो नांगोन फरायनायाव गोसो हो जों बेखौ रानखानो नांगोन आरो बेबादिहाय जोङो गोरों जानांगोन जाहाथे जोंनि रोंगौथिखौ नुनानै जोंखौ रावबो गादबनो हाया नांग्राया नांग्रा फरायग्राया फरायग्रा बे मोननैबो गिदिर आरो गोथार बिबान होननानै आं सानो जोंनो खौरां बुंग्रा मानसि नांगौ लिरग्रा मानसि नांगौ दिनै आवाज दैखांग्रा मानसि नांगौ जुजिग्राबो मानसि नांगोन गासैबो बिथिङावनो मानसि नांगोन बेवहाय गासैबो बिथिङावनो गोख्रों जानो जाय जि लाइनाव दङ बेयावनो जाहाथे पारफेक्ट जायो बेयावनो जाहाथे रोंगौथिखौ साबसिन मोननो हायो बेस्ट नलेज wherever we are नांनायनि बेलायावबो जोंहा बेस्ट नलेज थानांगोन बाथ्रा बुंनायनि बेलायावबो थानांगोन फरायनायनि रोंनायनि बेलायावबो थानांगोन जों जाहाथे समान
हारि हिसाबै गासैबो बिथिङाव थांनो हायो बुंनो हायो जे बर' हारिया नांबाय थाब्लाबो नै बिथिंबो खम नंला नै बिथिंबो नंला आरो बेखौ खालामनो हायोब्लासो जों गादब जानायनिफ्राय हयथ' एसे खम जागोन अफ कोर्स आलादा रायजो आलादायै गावनि खुंथाय मोनाब्ला बे गादब जानायनिफ्राय जोङो 100% खोन्दो मालाबाबो रैखाथि मोननाय नङा खौसेनि बेलायाव आं बुंनो सानो जास्ट बर' वुमेन जस्टिस फरामनिफ्राय आं साबायखर बावनो लुबैयो जोंनि गासैबो हाथियार गैयै संगठनफ्रा खौसे जाब्लाबो जोंहा मोनसे गाबनाय दङमोन गोसोआव जों आइजो आफाद हिसाबै बिमा हिसाबै जों न'खर गावनायखौ मालाबाबो लुबैया गोदोबो नाजादोंमोन दिनै जों इनायनो गोजोननाय मोनदों गासैबो खौसे जाब्लाबो जेब्ला हाथियार लानायफ्रा खौसे जाया गिनाया जेब्लाबो थाबाय थायो गोनो गोथो जायो गासैबो आइ आफा रायजो राजामोना नाथाय दिनै जों नुबाय मोगथाङाव दहाय आफादगिरिया गावनो फोसावबाय जों नुदोंबो दिनै भारत सरकारजों सावरायनायनि बेलायावहालागै ज'है थांबाय मेम'रेन्डाम ज'है गांसे मेम'रेन्डामखौनो एखे बर'नो मा नांगौ बेखौ ज'है थांनानै मेम'रेन्डाम हैनो हानाय जाबाय बेनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावो बे इउनिटिनि एफर्टनि थाखाय गोबाङा नाजादोंब्लाबो बिथांमोननि गावसोरनि विल पावर थानायखाय गावसोरनि हारि अननायखौ देरसिन खालामनायखाय गावजों गाव मालाबा माबा जानायखौ बावनो हाबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो बर' वुमेन जस्टिस फरामनिफ्राय आरो बे खौसेथिया बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' हारिनि गेजेराव अरायबो थागोन होननानै आसा खालामो जोंहा गेजेर गेजेर बिएनसि जाबाय थांनाय बोसोराव जर'खा माबा जाबाय कन्वेन्शन जाबाय नाथाय बिनि उनावबो जोंहा माबा मोनसे लांदां जानाय बादि नुयो माबा मोनसे मोगथाङाव नुवाखै बादि मोनो जेब्ला जों खौसेयै नांगौनि थाखाय फिल्डआव ओंखारनो गोनां जायो बेयाव जों ज'है थांनो हायाखै जों बहाबा हलावहाय स्टेजाव जिरायनानै खौसे जानाया गिदिर बाथ्रा नङा सानसे 3 घन्टा जिरायनानै ओंखाम बोथिसे ज' जालायनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय प्रेक्टिकेल फिल्डआव हाउ टु सापर्ट इच आदार जों माबादिहाय बेजों बे जेबो गान्थि गैलाया जासिनो दोंसे दिरुङाव थानाय बायदि जों माबोरै थानो हागोन नो डाउट जोंहा बयहाबो गावबा गाव इडियोल'जि दङ गावबा गाव संगठननि प्रिन्सिपल दं बाट दैट इज अ डिफरेन्ट थिं बेफोर गासिबो जोंहा आल्टिमेटलि बर'नि थाखायनो बर'नि संगठनब्ला बर' हारिखौ साननानैनो बानायखानाय मावनायनि आदब खायदाया एसे आलादा दा बेवहाय आं बेखौ खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै दङ बिथांमोना एफर्ट माने इनिशिएटिभ लादोंमोन थांनाय बोसोराव प्रेक्टिकेलि जाहाथे जों रिजल्युशनखौ लेखायाव दोनालासिनो प्रेक्टिकेलि सानफ्रोमबोनि मावनाय दांनायाव गासैखौबो लानानै जाहाथे जों आवगायनो नाजायो इउनिटिखौ जाहाथे जोङो फिल्डआव दिन्थिनो हायो नांनायजों लोगोसे इउनिटिखौबो नांथारगोन अफकोर्स जों आगोलावनो फोसावखादों बर' वुमेन जस्टिस फरामआ बर'नि मोनबो मोनसे संगठन पलिटिकेल पार्टि जा थुनलाइ जा हाथियार दैनाय जा कुनु मोनसे बर'नि मुङाव थानाय संगठनजों खामानि मावनो जोंहा रिजार्भेसन गैया वी आर देयर फर अल काइन्डस अफ इउनिटि जोबनायाव आं बेखौ बुंनो लुबैदों फास्ट ट्रेकनि खोथाया दहाय ओंखारदों जों नुफेराखैमोन पलिटिकेलि फाइट खालामनाय माबेबा मोनसे हानजानि हारिनि थाखाय जुजिनाय संगठननि केसफोरखौहाय फास्ट ट्रेकआव होनाय जों नुफेराखैमोन फास्ट ट्रेक माने सोरबा रायजो राजाया बुजियाबो जानो हागौ थाब केसखौ फोजोबनो थाखाय थाब साजा होनो थाखाय सानफ्रोमबो कर्ट जयो मोनसे केस जायोब्ला जोंहा मासाव खनसे डेट गोग्लैयो मालाबा मास मोननैजों मास मोनथामजोंसो खनसे लिंहरो बेवहाय केसा गोलाव जायो नाथाय नैबेखौ थाब फोजोबनो मा जाहोनाव माबोरै बे थांखिखौ लानाय जों मिथिया नाथाय जों आसा खालामगोन नुवाथारिया जि खालामो मोजांनि थाखाय खालामो बर' हारिया दिनैसिम गादब जानाया माने रावनिबो आन्दोआव थायाखै बेवहाय बे हारिया बिसार मोनथों होननानैनो माबाफोर मोजां जागोन खोमाना जों आसा खालामो जेखि जाया आंनि खावलायनाया बेसो फास्ट ट्रेकआ जोबनायनि लामायाव फास्ट ट्रेक बिसारनि जाजमेन्टआ गाज्रि जाब्लाबो जों एनडिए बिजों थानांगोन आरो बे जाजमेन्टआ मोजां जाब्लाबो जों एनडिए बिजों थानांगोन मोजां
बिसार मोनोब्लाल' ज' फैनाय बे जानाङा आइफोरा गाज्रि जाजमेन्ट होब्लाबो सोरखौबा फासि होनायनि अर्डार होब्लाबो सोरखौबा जेलाव सोना दोनजोबनायनि अर्डार होब्लाबो we must stand together आं बेखौ खावलायो आसा खालामो नोंथांमोना बेखौ आरो गुबुननोबो फोसावगोन आरो जेब्ला सम फैगोन जों नांगौ समाव गियालासिनो गावनि मोनथायनि थाखाय जायफ्रा जिउ बावदों बिसोरनि थाखाय जोङो एसे खस्थ' खालामनानै मोखां दिन्थिनानै जाहाथे जोङो लामायाव गसंनो हायो आवाज दैखांनो हायो गुबुना जिउसो होदों नाथाय जों जिउ होनाङा जों गसंनोल' नांगौ नोंथांमोनजों जों दं नोंसोरजों जों दं बेखिनिखौ खालामनो हागोन जोंनि बर' रायजो राजा होनना आंहा फोथायनाय दङ थ' आं बारा गोलाव बुंलिया आं बोसोरफ्रोमबो आं खन्थाइ लिरो मुंख्लंफोरनि मुङाव आं लिरगिरि नङा खिन्थु लिरो सेमोनबो आं लिरदों आवरायदों बिनि बोसोराव अदला खासिबारि केम्पआव माबादोंमोन आं बेयावबो आवरायदों जास्ट आंनि गोरबोनिसो गोसो आं मैया हराव 12था बाजियाव लिरनाय मुंख्लंफोरनि मुङै मोनसे खन्थाइ दं आं बेखौ आवरायनानै फोजोबनो नागिरबाय खन्थाइनि मुं थुलुंगानि फुंखा आं बेयाव सानैसो मुंख्लंनि मुं खारिदों बे नङा जे आं माखासेखौ गोसोखाङाखै आं जास्ट आंनि सन्द मिलायनो थाखाय आं बेखौ माखासेनि मुंखौ होदों गोरोन्थि दासान थुलुंगानि फुंखा बांबुरखौ ला मेरगा जाब्रां बोहैथि इरागदाव हाब्रां दासान नोंसोरखौ दिनैल' गोसोखांदों सम बोथोर थांदों खोन्दो खोन्दो बोसोरनि उनाव बोसोर बाबेन लांदों आलो आलो नाथाय अखा मोफ्लामनाय बादि फ्लाम फ्लिम मोफ्लिमो जेब्लाबो नोंसोरनि सानथ्र'हायै बिसम्बि नोंसोरनि महर राव आरो फाव साना सानब्लाबो गोसोआव बेरखांफैयो नाया सानब्लाबो मेगनाव जाखांफैयो अरायबो आगदा आगसि साग्लोबना थायो गोरबो बिखा बुंजासे गोगो गोख्रों सांग्रां लाइमोन जिउ रोखा सिमां रोखा बिथांखिजों खोमा मेगन आथिं आखाइ अरायबो साग्रिद नोंसिनि हाजोबादि गिलिर बिबान नोंसोरनाव थेवबो मिनियो रंजायो नोंसोर उदां उदां फोरोंलांबाय जोंखौबो दान्दिसेनि जिउखौ लानानै रंजानो जिउ होनो हानाया गेलेनाय नङा मुंख्लं जानो हानाया बयनिबो खाफाल नङा बांबुरखौ ला मेरगा जाब्रां बोहैथि इरागदाव हाब्रां जिंगा दासि नोंसोरनि सिमाङानो जाबाय जोंनि सिमां नोंसोरनि मिजिङानो जाबाय जोंनि मिजिं नोंसोरनि थांखियानो जाबाय जोंनि थांखि नोंसोरनि सतबांसायानो जाबाय जोंनिबो सतबांसा मानोना जों मिथिगौ नोंसोरल' जोंनि थुलुंगानि फुंखा साबायखर